जगन्नाथ प्रेमानंदी ये क्या हुआ? Hi guys, welcome back to my YouTube channel. लोगोफोर last video खौ सोरसो नायदोंमोन थ' बिसोरथ' मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा आङो दायो दंफायो दिरांनि मनेस्ट्रियाव नै दिरां जाय टावांनिफ्राय अलमस्ट 100 किल'मिटारसो डिस्टेन्सआव दङ आरोना थ' लोगोफोर दायो जों थांगोन बिनिफ्राय सेलापास आरोना थ' लोगोफोर सेलापासनि हाइटआ 13,700 feet. It's not easy. माने लोगोफोर सेलापासआ आंनि बेसांबा 5 yearsनिफ्राय ड्रिममोन थांनायनि थ' दिनै लोगोफोर बे सक्सेस जामारसिगोन थ' लोगोफोर दायो जों फुरा रेडि डाबल जेकेट मोनथाम मा होनो दा लंपेन्ट निजाबो दोङो खिन्थु बिनिबो जेकेट बायनाय दङ आरोना दा जेकेट बायनोसै बिनो हा अके थ' नोंनिया मा टारगेटआ बरफआव गेलेनाय आंनिया बरफ गुल खालामनानै नोंखौ माबाव खुबैनाय आरो बरियाके आङो आंनि बाइकखौ बरफआव लानानै बरफजों बाइकखौ थुखैनो आरोना बे आंनि सिमां आरो मोननैसो बहुत मोजां रिल्स फैगोन थ' नोंथांमोना गोरबो खुंगुर इन्सटाग्रामखौ फल' खालामबानो जाबाय आङो नियाव होगासिनो दे Let's start the video now. I'm very excited to go Selapas. Oh my god, it's my dream. ओमफ्राय लोगोफोरा सेलापासनिफ्राय आंहा टावाङाव बारा गोसो गैखाया टावाङाव जों थाङाबो जानो हागौ मानोना जों टावाङाव थांनाया धेमालि नङा आरोना बहुत गोजान अके ओमफ्राय नेक्स्ट आंनिया जागोन बेसेबां बोसोर उनाव थांगोन आं मानालि सानालि जासिगोन आरो बेलेगफोरा खिन्थु दा ड्रिमा जाबाय सेलापास थ' लेट्स स्टार्ट द भिडिअ एन्ड दिस इज द मनेस्ट्रि अफ दिरां Oh my god बेटा oh my god hey running hello hey चप्पल तेरा चप्पल बेटा गथ'फोरा नै बुद्धिया गथ'फोर अके लोगोफोर दायो जों फुल रेडि सेलापासनि थाखाय नै बिथाङाबा जेकेट बायबाय ओरैबायदि दाम लोगोफोर जेकेटफ्रा नै बिनो जाबाय 3,500 सिगां होखाया माने ओरैबायदि होननानै जोंनियाथ' हमना ला 1500फोराव मोननो हागौमोन आरो बिदि खिन्थु नै बहुत माबा माने मा होनदा बारा हाबखाया आरो बियो माबानाय लोगोफोर नै दिरांनि फुल भिउ एसे देखायनोसै आं दिरांखौ बायबाय होननानै सिगाङावनो आरोना देखायहरगासिनो दे ओरैबायदि समायना लोगोफोर दिराङा नै जाबाय दिरां रिभारनि बे थ' लोगोफोर नायनै दिरांनि फुल भिउ बिउटिफुल टाउन ओमफ्राय नैबे जाबाय मनेस्ट्रि ओइ नै लोगोफोर मनेस्ट्रिया नै जों थांनाया जोङो दै भिडिअ बानायनाया नै मनेस्ट्रिया नै वाव दायो थांगासिनो मा सेलापास आवर ड्रिम प्लेस लेट्स गो दायो आंना लोगोफोर जेकेटआ गांथाम आरो गस्लाया सिङाव गांथाम गासै 6टा आरोना ओमफ्राय लंपेन्टआ गांथाम फुल रेडि टु सेलापास ओमफ्राय नियाबो बहुत बुरजा लंपेन्टआ गांथाम बिनियाबो फुरा फुल सेफटि आरोना प्रिभेन्सन इज अलवेज बेटार देन कियर होननाय बाथ्राया बेनो आरोना थ' नै नायहरदो सेलापासनि माबाखौ नै माने बाइकआव एसे माबा जादोंमोन सेना माने साउन्ड जागासिनो माने बेयाव गाखोनाय आरो सिदा न'आव थांनाया धेमालि नङा लोगोफोर बेनिखायनो गारिखौ एसे मोजां खालामलाखाबाय आरोना ओमफ्राय लोगोफोर दायो जों दंफायो रामा केम्प आरोना दिरांनिफ्राय जास्ट 5 किल'मिटार थ' बेयावनो एसे ओंखाम जानानै सायाव दावखोनानै फैफिननानै सिदा थ' नैबे जाबाय लोगोफोर रामा केम्प टाउन थ' दायो नियाव एसे जानोसै बिष्णु हटेलनो सानाव कफि लगाबा एसे रुटि जानानै थांसै मा होनदों गालाबाय आइ आंबो गोलाव नामा गैलालै आयु आं नायाखैमोन हाला थ' थांसै क्या होगा यहाँ पर हाजोआव आरो थान्दायाव मेगि जानायनि मजायानो आलदा मम' आरो मेगि चीयर्स लोगोफोर नायनै न'खरफोरा नै ओरैबायदि गोजौनो आयु नियाव न' दोङो नियावबो बैथिंबो दोङो नै आसरितलै ग्लाभ्स लोगोफोर मोनै गानना लाखानोसै मानोना बिनिफ्राय थान्दाया जागायजेनबाय थ' लोगोफोर बिनिफ्राय दायो जोङो एके लेन्थ्रि जोङो 40 किल'मिटारसो सिदा जों हाजोआव मारखोनसै आरोना थ' थांनायखाय जों सिदा लोगोफोर बर' मोनसिगोन आरो एक्साइटेड आइ एम भेरि एक्साइटेड थान्दाया लोगोफोर डेन्जार आखाया जाला आंनिया दा डाबल लोगोफोरनि गानसै थ' नायनोसै आरोना Let's go to Selabas. Look at guys, I can clearly see the snow. Woo! Finally, snow. Kita look at snow. Ar binifray mota-moti jagan arna. 10-20 kilometer jalan ke sana. Bar jana ne. Let's go. Borof lain thangsi. Ai. Tuh. Tolong for jagain coy. Selapas sih, let's go. Borof. Wow. Serawның тайыбла
look for day. First time. Yeah. Oh my God. Hello, Z. Hello, Jack. How are you? Hey, so good, Nani. So what? So Nani. No. Hey, baby. Look for. It's a break, love. Today, I'm going to Sangi. Okay. Ini luar naga, Borof ini फ्राय clear di nugasina, फ्राय जोंनि जाबाय बे नङा दै, जोंनिया जाबाय नैबे हाजोसो, नैबे हाजोनि थिखिनियावनो दोङो मा Borof, okay. फट' लायो, जिरायदो होमबालाय. Wow, नै लामाफोरा जों फैनायनि, थिफाय जाय गाहाय मोनसेयाव. Ay, लोगोफोर, ay, सोनसे नै सिलाबास आरो 14 kilometers आरो 14 Borof मोनसे आरो ना. Nei, di zoomifra, faijobain mane zoomia ma bini kuri जों 5-10 किलोमिटार सिगाङावनो जों जोमै मोनबोगासिनो खिन्थु जों थानो थाखाय मबाइलखौ दिहुननो बानानै जों भिडिअ लाखायो आरोना नै सब माबा गोजा पाइन ट्रि गोजा वाव र' दायो मोजां भिउ लानानै देखायगासिनो ओइ थांनो दं what खारा बिया मेंगले मानोबा अक्सिजेन खम नालाय लोगोफोर बेयाव आयु नै बेखौ नुदोंना सिगाङाव नुदोंना नुहुरानो मथा मथि 3 किलोमिटारसो गोथौखा बियो वाव तो दायो नैफोरो मथा मथि आं मिथिया 10,000 फिटसो जागोन आरो ना गोजौआ तो दायो थांगासिनो 13,700 फिट माने 13,700 फुट गोजौ थांगासिनो दायो जों आयु दे होमबा लोगोफोर ना जेब्ला जोमै मोनोसै आं देखायनोसै दे माने लोगोफोर GoPro गैयिनि थाखायनो आं बहुत आफसुस दानिया माने गावनि फिलिंसखौ गावनि ट्रेभेलनि सब जार्निखौ माने GoPro गैयाबा माने देखायनो हाया आरो ना तो बेनिखाय जे आफसुसबो नाङो माने आरो बेसेबांथो जों थान्दायाव आखाइ सबजों थान्दायाव बोरैया माने मबाइल दिहुनबाय थानानै बोरैया माने देखायबाय थानो होमबा हाया आखाइखौ लोगो दासो खुलिदों आखाइया सेसखा बायसिगोन आखाइयानो फायनो थांगासिनो बर'आवथ' आयै बे नों लोगोफोर बे माने जेकेटखौ खुद्रिदो आरोना बियो माने मोजां मोनाखै हा जेकेट बायाबा नोंना दिनै सेसखामोन जेकेट बायबा नोंना दिनै गाबिगायाव सेसखामोन होमबा नै जोंनि ग्लाभसखौ नायनि डाबल सिङाव दोङो सायाव दोङो बेनो बार हाबबावदो बेनो सुहाबजोब्बाय Buah karya, onjala. Yes, onjala. Yeay. Yuhu, nih Borof banaibai. Oh, Borof, nih. Banaibai. Finally, look for me. Snow. Look for. Dreams come true, bro. Kita. Tolong bisa suruh na, zakatin bay. To dai jeng mulai lama. Tuh. Mana karya ni ya, Ses, karya nang kaya जाबाय. Tanda जाबाय. Ayo isor. Tanda हाबबाय नामा? To look for finally Chela bus. Woo! Snow look for me. Look at the view. Ada singawan ini. Ayo. Ay, for look for hazo Borof goza. Wow. We did it. Yes. Don't look for Gabon biaw faigot Narendra Modi to bin takai mana lama ya besang snow deng menai. Ni for look for pura snow mana Borof jeng mana cover mana gasi gufur. JCB de zaw kholan ini.
गासैखौबो बिदि लांजोब्बाय आरो नै साला जोंहा वेट लाख जे बरफखौ नुवाखै जों साला बाव रोंदोंलाय एसे दङ बैयाव जों एसे गेलेनोसैबाबो नैफोराव लोगो गासैबो नैफोराव बरफ दंजोबो आरो ना थ' मा बुंनो दा होमबाबो एसे जोंनि थाखाय मोजां मोजां दोनलाय आयौ नाय जों साबायदो हेलेक्स थ' दा हेलेक्स हेलाक्स आयौ आयौ नै गाहायावसो बरफ दङ नै माने लामानिखौल' माबा खालामदों बरफखौ सुस्रादों बिसोरो वाव दा बे लोगोफोरा -2 डिग्री सेलसियास दायो दासान्दि बोरै मोनदों -2 डिग्री सेलसियास वाव दालाय दायो थाङो दा इने सेला दायो जों दंफायो लोगोफोर 13,700 फिट गोजौआव बर खोनादों लोगोफोर बहुत सिमां नुबाय 5 बोसोरनिफ्राय लोगो सिमां नुबाय बिनि नैबे सेलानि थाखाय दिनै फाइनालि ड्रिम्स काम ट्रु होनांसिगोन ड्रिम्स मा Come through जाबाय मा टु जाबाय अरे थ' दायो थांगासिनो लोगोफोर बैयाव थेंक इउ माय 220 पालसार आयौ जेबो प्रब्लेम जायासै खिन्थु मोनसे गारिया स्टार्ट जाया जों जादों आंनिया मानो जादों मिथिया अक्सिजेन खम ना थान्दा माबा माबि होना मेलेमनो एरनानै खिन्थाहरबाय फोथायो फोथाया बाराबा deh lah deh jai bhagwan Sir नै वेलकाम टू टावां थेंक इउ सर आंखौ बेसिम लाबोनायनि थाखाय थेंक इउ बाइक इट्स माय 220F मानना परगा हायदुंको बेति फाइनली ड्रीम्स कम ट्रू बेफोर लोगोफोर एसां गोबां आं सिमां नुबाय बेफोर जायगाफोरखौ आं सिमांनि रायजोफोर बियो आं बेफोर बाइकखौ टावां थांनो थाखाय लादोंमोन आं बाइक लानानै सिगाङावनो टावां थांगोन होनबाय हायोमोन ओमफ्राय आरो बाइक लाबाय बाइक लानानैबो थांनो होननानै दासो थेंक इउलै लोगोफोर खुसि थिगानो गैला आंनिया ओरैबायदि माने सान्थि नांदों गोसोखौ माने सिमाङाव लोगोफोर जाफुंबाय आरो नै सिमां Have a great t-shirt. Ayy. Dah, masih ada. Ini bari yang problem nama. Oh my god. Hey, welcome to Sela. It's 13,700 feet altitude. Ni जोंनि नाम लिरना गालांनो हानायबा गाहाम जागौमोन आरोखि नाम लिरना गालांनो मा जोंनि देना मार्कार बाला बुना मोनसे मेम'रिज हिसाबै मार्काराव थ' लोगोफोरा आं मार्कारजों लिरना गालांनो लुगैदों थ' लोगोफोर बिथांमोना एकदम सरि लोगोफोर माने विन्ड ब्लास्टनि थाखाय ओरैबायदि बार फैबायना बे समाव लोगोफोर माने जेबो माथो खोनायासै आरो ना माने बिथांमोना फैदों जापाननिफ्राय बे टावाङाव थ' बेयावनो माने सेलेबासाव बिथांमोनखौ माने ग्रोब लोगो मोनबाय आरो ना ओरैबायदि हामबल ओरैबायदि माने मोजां रायज्लायखायो थ' जोंखौ माने फट' थिखांनो होनो गावआनो बुंबाय आरो ना जोंखौ माने आं थिखाना होनो नामा होनना बिदि बुंदों आरो ना थ' खासे बियो आबैसो ग्रेन्ड मादारनो आं खासे दा सिख्ला देखायगासिनो थ' बिनि बिबै आरो ना थ' सानना नाय बिनि बैसोआ 75 जागोन ओरैबायदि गोरा नाय लोगोफोरनि इसोर बिथांमोना जापाननि ओरैबायदि हामबल आरोना जोंखौ फट' लानो होबाय नै सिख्लाया जि समायनाखा बिराद माबालै सालापास Salatop 13,700 feet. Hello, what's your name? oh yeah What's your name? my name Yuriko. Yuriko Okay. One photo, huh? With you. Nice to meet you. Yuriko. Okay. First one here. First name? here Yes, sir. खासे Huh? हिंदी जाते हो ए सामने में मतलब उदालगुरी से असम से यहाँ पर 400 किलोमीटर जस्ट ओके हेलो
for the humble now. Yes, thank you. Thank you. Have a nice day. Looking for बहुत मजा नांबाय बेबायदि humble ना dogs fine come on finally we are in Taiwan oh my god this is there 아유 लोगोफोर जों दा बे बर'आव एसे गेलेहैनोसै आरोना बे आंनि सिमामोन आरोखि थौदो ना नों मुजाफोर थिखांगोन नामा आं बाइकआव मोनसे थिखांबावगोन बाइकजों नै इयाव फै आखाइजों आंनि आखाइ बायनानै गनानै थांनांसिगोन दा बेखौ हमनानै लांनांसिगोन मा होनदों थ' लोगोफोर आर'नाइ लाबाय बर'नि सिनायथि थ' दायो नै 13,000 फुट गोजौआव एसे थिखांसै आरोना थ' नै आदामोना गुवाहाटीनिनो गुवाहाटी गेजेराव रायजो टाउनाव ब्र दे आमी दंला হয় हा आखरा दे नै आयना जाबाय नै दे होमबालाय बरफनि हाखर दे थ' गेलेनोसै दसे बरफआव ओमफ्राय थांसै आखाया जाला भिडिअ लानो हालां वाव बरफनि हाखरखौ नायबाय र' नायनि वाव ओइ बे माबा जादों नामा गथा खानानै ओइ बे गथा खाना दं नामा दैया उय जाबाय finally oh my god दा लोगोफोर नै आं जों बुंदोंमोन ना आंनि बाइकखौ माने बर'आव थुखिनाया दिनै आं थुखिनोसै बेखौ फाइनालि स्न' हा थुखिनो हा गुसु नङा ना गुसु नङा ने र' दा लोगोफोर now we are here in Sela Pass थ' नै बेनो जाबाय सेला लेक नै बेहाय जोंखौ बेयाव 3ता जानायनि सिगांनिफ्रायनो जोंखौ रिटार्न जानो थिनदों आरोना नङाबा माने ब्लेक आइस जायो बे लामाया पुरा माने ग्लास जायो आरो ग्लास पिस्ला जायो आरोना थ' बेनिखायनो जों ओंखारनोसै बेनिफ्राय टाउन थांला थ' लोगोफोर मालाबा नेक्स्ट फैदोंबा जोङो नेक्स्टआव बाइकजों फैला आरोना नेक्स्टआव कारजों फैनानै जों सिदा टाउनाव मारिनोसै आरोना जियानो जाया मानो ड्रिम्स काम ट्रु you did it yes look at the view here निफ्राय पाहाड हाजो थिखिनिफोर माबाया अख्राङा निला निला बेफोरबो गासिबो निला निफ्राय हिमालयनि थिखिनि टोनिफोरनि थिना बेनो आरोना जोङो फरायथिखाना होलांनाया थारनिया मोजां मोनसे नालाय गुवाहाटीनि बिसोरो थ' दायो जों बाइकखौ फार्स्टनिसो थुखैनोसै ब्रेक थुनानै जों रिटार्न जानोसै दे थ' बेनि सिगाङावनो आं स्न'आव एसे गाखोनोसै लेट्स गो र' आंनि सिमांखौ जाफुंहोनोसै बाइकखौ होनोसै थुखैनाय आंनिया yes snow this is गरबखंगर let's go देखो खुबी फाइनालि बरफ दांनो मोनबाय हुदु ओइ सिङाव हाबगोन सिङाव थांबावगोन ला भागो नैजिनै गोरलै जाबाय बिदि गोरलै खा बारा गोरलै जासिगोन नारे 그게 하보래? 안에 봐도 좋아요. 또 살강도 아무 하는 뒤에 살도 더 안랑 투
ओइ नों मानाव दंमोन नों मानाव दंमोन putla दे बुंनो दे आखाइ सुवाजोब्बाय हे putla बुंनो हाया र' आं बनायगोन putlaखौ आं बनायगोन सोरबा सम नायदो लोगोफोरा आथिङा बोरै हाबलाङो नै मारा हाबलाङो नै नैबे आंनि putla जागोन आं बनायगोन आंखौ लाय लोगोफोर नाय गन मोनसे गनखौ मु मोनदो आरो गन गोनां जागावनो थायासैबो जोङो मा जाखो putla जोंनिया गैला जाला माथो मन्दिर बायदिसो जाबाय नै बिनि मन्दिर जागोन putla माथो मैखुनसो जाबाय मैखुनसो जाबाय नायलाय मैखुनसो जाबाय र' बेखौ गाबोनसै वा जुमबो जाला वाव ये लोगो नै आं बनायनोसै नोंनो थाथ'दो दे हाथ' दे मोनसे थ' नै मोननैखौ मुना माला बनायबाय नैबे आंनि आंनि माबासो मैखुन नङाबा बम बेरनाय बम बेरनायलै नै वा थ' लोगो दायो जों बेयाव थाबाय थाला मोननैसो रिल्स बानायनोसै नोंथांमोना गोरबो खुंगु इउटुब माबाखौ इन्सटाग्रामखौ फल' खालामनानै जाबाय बेयाव रिल्स फैगोन आरो फेस सर्सआ फैगोन आरोना नै वाव थ' लोगोफोर दायो जों बे जायगानिफ्राय थांसै बहुत रिल्स बनायबाय खिन्थु माखासे हारानो मेंजोब्बायनो बहा मोनला ना माने अक्सिजेन खम लोगोफोर बेयाव माने बारा खारथिंबा बिदियाव माने अक्सिजेना खम आरोना माने मेङो बहुत मेङो बिखाया दुब जायो नैबे जाबाय मुनुनि नैबे जाबाय आंनि आइबे आंनि आइबे मैखुम यो बाय बाय सालापास see you again माला फैगोन आरो दे मोने थ' लोगोफोर नेक्स्ट लोगो मोनसै फैखानोसै बारा देखायला आरोना थ' दायो जों ओरै मोनसे रिल्स बानायनानै मोननैसो थानानै सिदा लोगोफोर दसे होलांसै थेंक इउ गड आंनि सिमांखौ जाफुंनायनि थाखाय हेबाफोरबो थेंक इउ दे थेंक इउ सिमांखौ जाफुंनायनि थाखाय इसोर थेंक इउ लोगोफोर दे आरो एक वान इयार नङाबा बेसेबां माहानि उनाव आं फैनोसै इयाव रियार हाबा जों डाइरेक्ट जों दाउ होनलांसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै बाय बाय थ' लोगोफोरनि फाइनालि स्न' माउन्टेन दिस इज सेला लेक माने बेयावलासो थांनो हायो आरोना खिन्थु बेयावलासो थांनो हाया मानोना गासै बरफआनो खिन्थु बेयाव थांबा गोदोनो हागौ आरोना माने फागा गैयाबानो बासिनायनि चान्स गैया होनखादों माने थांनो होखायानो इट्स प्रहिबिटेड ना ओमफ्राय नैयाव थांनो हायो बाउन्डारियाव जों बेखिनियावनो बिराद गोबाव गेलेबाय जों बेखिनियावनो